Hello guys, welcome to my back YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेल बयखौबो बरायनाय जाबाय आरोना। आं दा थांनो नागिरदों स्टेसनाव गाइस। स्टेसननिफ्राय मा जायगायाव थांगोन दा खोन्थागोन आरोना गाइस। माने फार्स्ट टाइम थांनो नागिरदों आं दा उदालगुरि स्टेसनाव थांग्रोनो नागिरदों आरोना। बेयो मा बुंनो आरोना नोंथां, आं दा दं नै थाबायगासिनोसो लोगोफोर, माथो खालामनो आरोना, साइकेलबो गैया। भिउआ बिराद मोजां ना गाइस, नै हाग्रा गोजाखा। अ माइ गड, बेनो जाबाय बे जायगाखौथ' आं मोजाङै बुंनो हाला, माने बियो टाउनानो गोग्लैजोबो आरोना, बेयो गामि सिं, माने जों सर्ट काट फैदों आरोना। दा जों टाउनाव थांग्रोगोन आरोना, टाउननिफ्राय ट्रेन गाखोनानै थांसै आरोना। बे जायगायानो जाहैबाय दिखियाजुलि लोगोफोर, फार्स्ट टाइम दिखियाजुलियाव थांनो नागिरदों आरोना। बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो, आं दा देखायलांबाय थानोसै, नङा होमबा लोगोफोर? जों दा थांगासिनो गरायमारि सेन्टाराव। गरायमारिनिफ्राय मोनगोन उदालगुरि टाउन, टाउननिफ्राय मोनगोन स्टेसन, स्टेसननिफ्राय मोनगोन स्टेसननिफ्राय ओमफ्राय जों डाइरेक्ट दिखियाजुलि थांगोन आरोना। अ माइ गड। गाइस, बिसोरनो जमा थांनो नागिरदों आरोना दिखियाजुलियाव, फार्स्ट टाइम दिखियाजुलियाव। नैबे आंनि लोगोफोर केमेरा दंसै हागोन। जायगाया बेफोरबायदि आरोना, गोरिब गोजालै गाइस, नै टाउनबाबो न'फोरानो बायला जिलासो। बिराद खम आरोना बिल्डिंफोरालाय। दा थाबायलांगासिनो दं, ओरैबायदि हाग्रा दं, नोंथांमोना नुदोंना? नैबे जायगा नामखौथ' मोजाङै मिथिला, थेवबो जों आरो सर्ट काटल' नागिरो, नङा होमबा? दा स्टेसनाव थांनो नागिरदों। अ माइ गड, हाग्रा आरो हाग्राखा, डेन्जारासलै गाइस, मोनाफोराव गिनांगोन, जानाय नङा बेफोरबायदि हाग्रायाव। दा मोनफैबाय आरोना नै ट्रेन स्टेसनाव, दाथ' थांनांसिगोन, नङा होमबा? दा बेनिफ्राय ट्रेन गाखोनानै दिखियाजुलियाव थांसै आरोना। नोंथांमोना नायनो हागोन, नै ट्रेना बिराद गोलाव, बे माल गारिसो गाइस। ट्रेन स्टेसन मोनफैबाय, दा गाखोनानै थांसैलाय नै गोजौआव। अ माइ गड, मासे गोजौ गोजौ, दे नै गाखोगासिनो आरोना दा नै गाखोगासिनो नै लोगोफोरा, आंबो गाखोनोसै, नङा होमबा गाइस? मोनानायनि थाखायनो दिखियाजुलियाव जेरावबो बेरायनाय जायासै आरोना। जायखिजाया भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय, उनाव माने देखायफिननाय जासिगोन आरोना, मालाबा थांनाय जायोबा दिखियाजुलियाव। मोनाबाय नालाय भिडिअ खालामनाय जायो, खोमसि जाजोब्बायमोन, बेनि थाखायनो भिडिअखौ मोजाङै बानायनाय जायासै। बेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। गासैबो नायगिरिफोरखौ thank you for watching, bye bye.